हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग। आज मैं अपने बनाए हुए गाना गाने जा रहा हूँ। आशा करता हूँ आप लोगों को पसंद आएगा। ये गाना क्रिसमस के संबंधित है और बोरो लैंग्वेज में मैं इस गाने को कंपोज किया हूँ। आशा करता हूँ आप लोगों को पसंद आएगा। जोनोम जाबाय दिनै सासे उन्दै गथ' बैथलेहेमनि उन्दै नोगोराव मुं दोनबाय बिनि जिसु बुहुमनि बासायगिरि। जोनोम जाबाय दिनै सासे उन्दै गथ' बैथलेहेमनि उन्दै नोगोराव मुं दोनबाय बिनि जिसु बुहुमनि बासायगिरि। जोनोम जाबाय दिनै सासे उन्दै गथ' नागारनानै गासै गाज्रि फै जों लावखारफोर बादि खुलुमैनि गोरलै गथ'खौ महिमा गोनां जिसुखौ। नागारनानै गासै गाज्रि फै जों लावखारफोर बादि खुलुमैनि गोरलै गथ'खौ महिमा गोनां जिसुखौ। हालेलुया हसाना रोजाबदों गोरलै गथ' जिसुनि मुङाव। हालेलुया हसाना रोजाबदों गोरलै गथ' जिसुनि मुङाव। जोनोम जाबाय दिनै सासे उन्दै गथ'। संलांदिनि बे जिसुखौ फै जों सानजानि गोनोखोर बादि खुलुमैनि गावनि दंनायजों महिमाजों बुंफबनाय जिसुखौ। संलांदिनि बे जिसुखौ फै जों सानजानि गोनोखोर बादि खुलुमैनि गावनि दंनायजों महिमाजों बुंफबनाय जिसुखौ। हालेलुया हसाना रोजाबदों गोरलै गथ' जिसुनि मुङाव। हालेलुया हसाना रोजाबदों
जाबाय दिनै सासे उन्दै गथ'। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को मेरे वीडियो को आखिर तक देखने के लिए। उम्मीद है कि आप लोगों को पसंद आया होगा। अगर पसंद आया है तो लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करिए। जो भी लोग मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, प्लीज़ मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करिएगा।